ঠিক আছে माबा गैयाना মানে বিয়া পাতাটো বহুত দিন হ'ল बर' भाषाটো অলপ শিকিলক যেতিয়া बर' হ'ল নহয় জানো गसासिबो गायाखै गसासिबो थुखाथाराखै गसाथिबो थुवाखै खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खनसे बरायफिननाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङै दं लोगोसे आंबो नोंथांमोननि अननाय सापर्ट जोबोद मोजाङै दं बेजों लोगोसे नोंथांमोननि सिगाङाव दिनै मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय बे भिडिअआनो जाहैबाय जोंनि गगामुग हालामनि सिङाव थानाय मोनसे एकदम जोबथा बर' गामि बेनो माने जोंनि गगामुग हालामनि माने एकदम हाजो गुदिसिम जोबथा बर' गामि आरोना बे गामियाव माने बे गामि गेजेरजों होननानै बुंब्ला जायो बे गामि गेजेरजों ओरैबायदि मानसि थांलाय फैलाय जायो माने दिनैसिम रावबो खबर लायाखै आरो बे गामिखौ माबायदि जानानै दं बोरै हाल सालफ्रा बोरै दैज्लांनि दिनाव मानसिफ्रा गायनो हागोन ना हायाखै बा मोनजादों ना मोनजायाखै ना मोनलोंदों ना मोनलायाखै सरकारि सुबिदा मोनगोन ना मोनाखै खबर लादों होननानै आं सानाखै आरोना आं दा सोंलांगोन गामियाव हाबलांनानै थ' आं दुब्लि फोथाराव फैग्रोबाय फार्स्ट टाइमाव माने बेनि सिगांसो आं नोंथांमोननो जायगाखौ एसे फोरमायखागोन आरोना नैबे आंनि उनथिं थानाया नैबे आंजों सिद्दा नुदोंना बेवहाय माने जोंना जियादल पिकनिक स्पटआ बेवहायनो आरोना जोंनि एरियानि मानसिफ्रा बयबो मिथिखागोन गुबुननिफोरनि थाखाय आं फोरमायबाय आरोना गगामुगनिफ्राय फैयोबा नोलोबारि टु ओमफ्राय नोलोबारिनिफ्राय सिद्दा ओरैजाय सानजा फैनाय लामाजों फैनानै ओमफ्राय सिद्दा ओरै साहा थांबानो नैबेनि जियादल पिकनिक स्पटखौ बेयावनो मोनगोन आरोना बेवहाय गोबां हाजार मानसि थांलाय फैलाय जायो माने लामाया बारा इसेबां डेभेलप जायाखैब्लाबो थांलाय फैलाय गारि सालायनो हानाय अबस्थायाव दं आरोना थ' बेवहायनो दं नैबे जोंनि केसा खाथ'नि होननाय बर' गामिया थ' बे गामियाव माखासे बर' रायजोफोर बर' फिसाफ्रा रायजो जानानै दङ थ' बेवहाय एसे गोरान जायगाया एसे गोरान हिसाबै देग्लाय माबायदि गायनो हादों ना गायनो हायाखै दा माबायदि जादों खेथिफ्रा आं बेखौ एसे खबर लानो होननानै नोंथांमोननो देखायनो होननानै फैनाय जादों आरोना थ' नोंथांमोनहाबो नायलांब्लानो जाबाय दुब्लि फोथारा बिसोर गामिना नैबेनो आंजों दङ नै बिथांखौ जोंनि एरियानिफ्राव बयबो मिथिखासै नङा होमब्ला ओमफ्राय माखासे खोथाफोरखौ आं रायलायनायनि सिगां नोंथांमोननो नैबे माइनि दुब्लिनि कन्डिसनफोरखौ एसे खोन्थाग्रोगोन आरोना नायब्लानो बेवहाय माने दुब्लि फोथारा खोथिया जौनो रोङाखै ओमफ्राय माखासे माने रावबो खेथियाव गोसो होला नालाय मोसौफोरखौबो बिदिनो आलाय सिलाय हरलाबायनानै जादलाजोब्बाय आरोना माने गायनो हाखाला बायदि अबस्था मोनखाबाय नालाय नङा होमबा नै बिथिंबो माने खोथिया फोनाय दं आरोना खिन्थु ओमफ्राय दुब्लियाव दाथ' नोङो बुहुद मुहुर्त सम नोङो रावखौबो नुनाय नङा आरोना बे दुब्लि गंसेयाव माने मानसि सासेबो नुनाय नङा नोङो जिर' मानसि सासेबो गैया दाख्लैफोर माने हालेवबाय थादोंमोन अखा हागौबा ओमफ्राय दाथ' अखायाथ' हायाबो हाया ओंखायनो दा माने हालेवनायाबो बन्द' जाबाय आरोना ओंखायनो दा दुब्लिया दुब्लिनो दं मानसिफ्रा न'आव दं नङा होमबा ओमफ्राय बे दुब्लि फोथारावनो आंजों दंफायो नै बयबो सिनायखायो जोंनि एरियानिफ्रा ओमफ्राय बेयाव माखासे खोथा रायलायगोन आं नै बे दुब्लि फोथाराव दिनै मा हिसाबै रावबो मानसि गैला नङा होमबा मा हिसाबै ना हालेवनो गारबाय नामा नोंथांमोननि गामिनि माबाया मानसिफ्रा रायजोफोरा बोथोरखौ नेनानै आंगायनाय मोनबाय बेनिखायनो दा साननैसो हालेवनायखौ बन्द' जिहेथु हालेवगारनायल' जासिगोन नामा बेबायदि साननानै माने बानाय मोनबाय रायजोफोरा ओंखायनो हालेवथ'वासै अखाखौ साननैसो दाख्लै एसे हागोन बायदि मोननानै एसे मानसिफ्रा एसे आबादारिफ्रा एसे आसा खालामदोंमोन नाथाय सान्दुं दुंफिननानै फिन बाफिननाय फैबाय दा आबाद फोथारफोराव माने नायनानैल' थासै ओमफ्राय मोसौ मोसाफोराथ' एसे एनै बारासो जालायलांबाय बेफोरबायदि अबस्था जाबाय आरो दा मा जागोन साननो मोनाखै आरो दा खेथि फोथारावथ' हालेवनायखौ दोनथ'बाय मावासै दा मा मावनानै थायो जेनेबा ओरैनो दा मानसिफोरा ओरैनो किसुमान फ्राय जोंनि इयावथ' माने आबादाबो खम जायो नालाय दा बे जे एसे एनै गायनानै जानो आन्था मोनोमोन दा मानसिफोरा हाजिरा बाजिरानि थाखाय खारथिंलाबायसै उफाय गैया दा माबा मोनसे मावनानैथ' जानांगोन नालाय दा बे अबस्थायाव दं आरो बेबायदि आरो नङा होमबा ओमफ्राय गामाखालि बोसोराव जेनेबा माबायदि समाव गायनो हायोमोन नैबे नोंसिनि दुब्लि फोथारखौ बेखौ ओरैनोथ' थांनाय बोसोरफोरनि माबाखौ नायबा दासिमहालागै गायनानै गायखांजोब्बायमोन देग्लायथ' गैयानोसै किसुमान मानसिनि खोथियाफोराथ' राग'नानै बोराय गोलावनानै फिन गोदान फोफिननाय दंमोन गायनो हागौबा एसे बेफोरबायदि दंमोन दा आरो गोदान फोफिननायफोराबो दा बोरायलांबाय आरोना बारा दुंबाय थाबाथ' राननायनिसो चान्स दंसै नङा होमब्ला आरो बेफोरबायदि सान्दुं दुंबाय थाबाथ' रानखावजोबगोनानो दा बेनो आरो गायबाबो फ्राय सानसे साननै अखा फैनानै गायबाबो दा बोथोरखौ नायनानै जुदि सान्दुङा दुंबाय थायोबाथ' जेबो मुलाम्फा जानाय नङा रानखावजोबफिनगोन बेफोरबायदि कन्डिसनखौ नोंथांमोना एसेब्लाबो मिथिबाय थांनाय बोसोरनि कन्डिसनखौ मिथिखाबाय थांनाय बोसोरावबो एथ'बां मोजां नङा एक्सुवेलि माने गायखांनायनि उनावबो गोबां माने दिन
खरान होननायनि जाहोनाव फिथाइया मोजां थायाखै आरोना थ' बिनि जाहोनाव मोन्दोंब्लाबो थ' जथेस्थ' गुबुन बोसोरफोरनि बायदि जायाखै आरोना थ' गामियाव एसे आं हाबना नायनोसै खेथि फोथारावथ' रावबो गैया जिहेतु नङा होमबा खेथि फोथारखौ आं नोंथांमोना देखायखाबाय फुरा गोरानखा ओरैनो दै गैयाबाथ' गायनो हाखाया नालाय थ' बेवहाय आं माने नोंथांमोननो देखायनानै लाब गैखाला आरो गोजाननिफ्रायनो नोंथांमोना नुखाजोब्बाय थ' गामियाव एसे खबर लाहैब्ला नोंथांमोना साबसिन जागोन आरोना माने साबसिन मिथिगोन जाहोना मा जाहोनाव माने बेबायदि इसिबां गाज्रि कन्डिसन जाखो ना मानसिनिसो दाय ना बोथोरनिसो दाय थ' आंबो एसे गामियाव हाबनानै नायनोसै आरोना जिहेतु नोंथांमोना नैबे फ्राय जोंनि एरियानि मानसिफ्रा बे लामाजों थांलाय फैलाय खालामब्लाबो बे गामियाव आंबो हाबफेराखै एक्सुवेलि न'आव आंबो रावनियावबो हाबफेराखै ओमफ्राय दिनै हाबनानै नायनानै नोंथांमोननो एसे देखायलांसै आरोना नोंथांमोनाबो नायफैलांबाय थाबानो जाबाय माने खन्द' माने गायनो हायाखैब्लाबो ओरै एकदम साहाथिं एसे दै दं नामा सिंजाय माइ गायनो हादों ओमफ्राय माखौथ' गायनो थांनो नागिरदोंसैलाय रानजोब्बालाय रानजोब्बा आबरफोरनिसो दे थांदो जेबो नङा दे माने गाव गावनिखौ गायनो हाला नालाय हाजिरासो नङा होमबा थ' हाजिरा गायनो मालायनाव थांबाय आरोना बिसोरो थ' गामियाव हाबफैबाय आङो गामियाव हाबनानै ओरैजाय न'खरसे हाबनानै देखायग्रोनोसै आरोना बिथाङा माने खेथि मावगोना मावाखै ओरैनो जिरायनानै थानाय नुदों आङो बोथोरा एसे खोमसि जासिगोनलै नै एकदम मानो होनबा एसे खोमसि जादों अखा हाहां जादों नालाय सोमोन्दोफ्रा मा जालायगोनथाय जायखिजाया आङो आदैखौनो हमनानै लानोसै नङा होमबा आदै ओरैनो जिरायनानै थानो आथिङा मा जादों आथिङा लेंग्रा नंगौ आंनाबो मा जानाय बिदिनो बिसफ्रानो बे समाव आं नैबे आदैमोननि न'आव हाबफैबाय थ' आदैखौ आं ओरैनो जिरायनानै थानाय नुदों ओमफ्राय जोंहा मादैयाबो ओरैनो न' सिङावसो दं थ' ओरैनो थानाय हिसाबै नोंथांमोना हालेवाखै आं मिथिखाबाय नङा होमबा आं दानि दुब्लियावबो देखायखाबाय रावबो गैया थ' हालेवनो हायि खारनखौथ' आं मिथिखाबाय माने बोथोरा गाज्रि नङा होमब्ला थ' गुबुनफोर बोसोराव माबायदि जानायमोन जेनेबा खेथि बाथिफ्रा बोसोराव खेथि बाथिफ्रा गायनो हायोमोन देग्लाय नैबे बोसोरावसो एकदम जाथ्राबो खालामनाय जायाखैमोन दिनैसिम जात्रा बानायाखै आरोना बानायाखै गैया रावबो गामिनि मानसिफ्रा खालामाखै होनबाबो जायो आरो दिनैनि दिनावथ' माने डेटआथ' माइ गायनाय दिना थाहां जाबाय फ्राय हायोआनो बेलेग बोसोरावथ' नङा होमबा दा बायदिबा दा बुंनो थांबा माने सोरबा हाबाय आरो सोरबा हां जाबाय बिदि जायो आरो दा ओमफ्राय अखा हानायनिथ' बारा चान्सखौनो नुहुराखै नङा होमबा ओरैनो दोमैदोंल' बिदि दोमैनायाथ' फ्राय जाबायानो थागासिनो दामानि नङा होमब्ला थ' अखा हायाब्ला मा सानदों नोंसोर जेनेबा बेखौ अखा हायाबाथ' गायनो हानाय नंला ओरैनो थासिगोन ना ओमफ्राय बेखौ माबा मोनसे मावगोन नामा जेनेबा ओरैनो दा आबादाथ' बिदिनो गोरान खेथि सबायफोरनि माबा मोनसे बेब'स्था लानांसिगोन सिबिंफोर ओमफ्राय गुबुन बोसोराव जेनेबा बिदि गायनो हायिफोर जादोंमोन नामा गैया जायाखै देग्लायल' आरोना देग्लायल' ओरैनो खै बिगासोबा गायो नों आदैया बिदिनो 12-13 बिगासो गायनाय जायोमोन आरो हायाबो एसे गोजौ नालाय नङा होमबा थ' जानाय थानाया माबोरै जागोन जेनेबा मा सिन्था खालामदों नोंथांमोना दा जानाय थानायाथ' दा बहुद प्रब्लेमनि खोथा जाना फैदों दा गायनो हाबा मा होननानै बबेखौ दा बोरै माने जानो बोरै मोनजागोन बेखौनो सिन्था नांदों आरो थ' मादैयालाय माथो सिन्था खालामदों जेनेबा गायनोथ' हायाखिसै उफायथ' गैया ओरैनोथ' जोंनि बर' न'खरफ्रा माने खेथिजोंनो आसा खालामो नङा होमबा जानाय लोंनाय बेजों खेथिखौ बोखांनायनि उनावसो बेखौ फानै एसे एनै खरसा जायो नङा होमबा माइ नङाबाथ' बिराद दिगदार बिदि जाहैदों आरो थ' बेनो आरोना प्रब्लेमा एखेखौनो मोनगोन आं दहाय माने फार्स्ट टाइमावनो नोंथांमोननो दुब्लियावनो खोन्थाखाबाय माने गायनो हायाखै ओमफ्राय जोंनि मेन आं सिन्था खालामनायनि मेन कारनानो बेनो आरोना जोंनि फ्राय बर' न'खरा माने खेथिनि सायाव सोनारो नोङो गथ' फरायनायानो होन नङा होमब्ला ओमफ्राय खरसा जानायानो होन जिखुनु माने जोंनि कमार्सियेल लाइननि जिथुनाखि माने थाखा फैसा लेनदेनानो जोंनिया खेथियावनो सोनारो आरोना थ' बे बेलायाव जोङो जुदि खेथियानो जुदि स्टप जानानै होयोब्ला जोंनि रांखान्थियारि हालोदा ओरैबायदि दुरबल जागोन ओरैबायदि लोरबां जागोन जों साननानै मोननाय नङा आरोना थ' साननैसो नङा होमब्ला आदैमोनाबो माने खेथियाथ' दा गायनो हायाखै साननैसो माने खमब्लाबो नोङो 10 दिनसो 15 दिनसो टाइम दंबावो नङा होमबा बे समाव नोङो गायनानै लानो हाब्लासो हाबाय हायाबाथ' गैला आरोना अखानि खोथासै बिनि उनाव बेलेग बेब'स्था लासिगोन नङा होमबा थ' आदैमोननि कन्डिसनखौ आं बेबायदि खोन्थाबाय आरोना थ' गुबुनफोरनावबो आं एसे खबर लालायबावनोसै नङा होमबा गामियावबोथ' रावबो गायनो हायाखै नङा होमबा सोरनावबाफोर हाबोबा हाबलांजागोन आरो एसे आरो जुदि थ' बेजों लोगोसे गामिखौबो माने फ्राय मानसिया नुवाखै नालाय नायगोन आरोना देखायगोन आरोना थ' जोंनि केसाखथ्रनियाव बर'नि न'खरफ्रा बेबायदि माखासे मोजांबो दं आं दा देखायगोन नङा होमब्ला दे थाथ' नै बिसिनाव हाबफैलायबाय नै फ्राय माने न'खराव सोरनावबा मानसि गैया आरो ओंखायनो माने बारस' बुरस' हाबफैलाजोबबाय ओमफ्राय नैबाव जोंहा आबै दङ आबैनाव एसे मानसि नुनायखाय फैबाय रावबो गैया नोंखौ मोसाबाय थानाय नुदों दहाय लामानिफ्राय इयाव माबा आखाइ खबनानै मेथाइ खनबाय थानायखौ नुदोंमोन आङो हारसिं
फै बाहेराव हारसिंनो खाना लादों नामा बेफोर माबाखौ बाउन्डारिफोरखौ नैबेखौ बेराखौ बा आबैया नुवाखै मा सेन्देल गानो आंलाय हायसो भगवान कृष्ण गोदोनिफ्रायनो गाननो मोनाखै आं मिथियाबो आबैया मानो बे माबाखौ इसोर सिबिसालिखौ मानो फोसाबना लायाखै आं फोसाबनो आं जेबो उफाय गैया दस्रा नों उन्दुग्राफ्रा जाग थाग नै बेखौ एसे साफा लाखि नङा होमबा दे जिखुनु आबैया न'खराव साबेसे आंनानो फिसावा सानै ओमफ्राय फिसा हिनजावफोरा साथाम आरो दा फिसौ दङ दा बेयावनो थायो गासिबो बे माबा सेंग्रा थांबाय दिनै खामानि मावनो बहाबा थायो सोरो सेंग्राया माबा बेयो आंनि फिसौआ खामानि मावनो थांबाय केलेरायाव जोंना बे केरेला होनबाथाय मैगंखौसो गोसोखाङोना थिग আছে माबा गैयाना फैसा बुरजा बुरजा हरथारो खोमा फैसा बुरजा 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 हरो ना मा हरो हिनजाव लायाखै गैया लायाखै मानोथो होआखै दाबो वा लांगोन ओमफ्राय एक्टरा आबैना एक्टरा गैया साख्रि मावनो थांदों ए थांबाय प्रमसन लालांबाय थिग আছে बेसे गोबाव जाखो 8 बोसोरसो जाबायना ओमफ्राय आबैया बिदि खेथि मावगोना मावा ओरैनो नोंस्रा जेनेबा दाथ' आगोल मावोमोन हा सा दंना गैया हायानो दलासेबो गैया ओमफ्राय माखौ जायो माखौ जायो इसोर खुदियाफोरा हाजिरा सुजिरा मावनानै माइरंखौ बायनासो जायो आरोना बायनासो जायो बे बिसाल' ओं बे फिथायाबो सिगांनो दा माबायदि खालायदोंसै आं पाक्काखौनो मिथियानो माबा मोननै खालायदों मोनसे खालायदों आं मिथिया दे फिसौ सासेल'सो ना ओं सासेल'बा जेबो नङा बारु उनाव बायदेरनो हागोन दा गोजानाव थायो नालाय कासालाव थायो ना सासेया कासालाव जुदा जानानै थायो ओमफ्राय दा नों हारसिं बेयाव आङो फिसौ दङ फिसौआ बेसे फरायनाय क्लास 4आव सानैजों थायो आरो ना अबाय हाबो स्कुला ना नैबावनो गामियावनो मा ओंख्रि जायो नोंलाय हारसिंलाय ओंख्रि गैया आं ओंखाम गोजा जायो ओंख्रि गैयानो ओमफ्राय माइ गायगोन ना गाया नोङो दा बिदि जिरायबाय थायो मानसिफोरनाव माइ गायनांगौ आं माइ गायनो हाया सल'बाथा खोन्थाहैनांगौ सल'बाथा दानि गोदान गथ'फ्राथ' नोङो माइ गायनो अलसिया गोजाथार बे अलसिया गोजाफोरखौ नोङो थांनानै सल'बाथा खोन्था होनाबा गथ' एरगौ माइ गायनो ओरै रंजानो धेमालि खालाय ঠিক আছে जेबो नङा आबैजों एसे फुर्ति खालामबाय मानो होनबा आबैया हारसिं थाबाय थायो बेवहाय नङा होमबा ओमफ्राय बेफोरबो जेवराफोरखौ हारसिं खाना लादोंना माने बुरि मानसि नालाय ओमफ्राय हिनजावसासोना माबायाबो फिसौआबो खामानि मावग्रा गैया गुथै बुस्थुखौनो नोङो फुराना नुगोन ओमफ्राय माने एक्सपायार जानाय नुगोन आरोना बिफाङाबो एक्सपायार जायो खान्थाल बिफांखौबो एक्सपायार बानायो जिरायथाराबा आबै बिफाङा सिङाव जिरायथाराबा थैयो सायाखौ जिरायनांगौ ओमफ्राय बिनि फिथाइखौबो नोङो जायाखै खोमा एक्सुवेलि ओंखायनो जायैखायनो आंखौ नांला होननानै थैलांबाय बे बोराय थानायावनो दै सरग्रा ओरै टिउकल दं टिउकलाथ' बेयाव माबा नङा थ' बेबायदि आरोना आं देखायबाय जायखिया आबैयाबो बेबायदि कन्डिसन दं ना थांसै थाथ'लाय दे खुलुमबाय जागोन दे मोजाङै मोजां था गोलाव माने जेरैबायदि जोरबोदोंमोन आरो बेसिम जोरबावथों दे थाथ' दे फैयै माने आङो एसे मोजां न'खराव हाबफैबाय जोंहा खेथि बाथिनि एसेसो खबर लालांसै नङा होमबा नोंखौथ' हालेवना फैनाय नुदों आं माने होसोलांदोंसोमोन हालेवनायाव थांनो होननानै दा लोगो मोनहैदिया माने दुब्लियाव गैया नोंनि दुब्लिया बबे जेराव दै मेन दुब्लियाव ना एकदम साहाथारथिं गेजेरावबो दंजोबो गेजेर बाटफोर दैया अभारथार नामा नोंनियाव दा बुंसै दैया बाना जाना दं मालाया गायनो हायाखैमोन दै अभारसो थ' ओमफ्राय देग्लाय गायनाय फुनायफ्रा बिदिनोसै जोंना गायनोनो हाया माथो सान्दुं बोथोर खै बिगासो गायखो दब्लायसेबो गायाखै थुजेनाखैनो आरोना थुजेनाखैनो ओमफ्राय खोथिया माबायदि जानानै दं अबस्थाया खोथिया एसे माबाबायसो रानसिगोन नै दिनै दाख्लैनि अखाजों एसे माबा जाना दं सोमखांदों आरोना औ जौनो हादोंना जौनोथ' हायाखै होनबाबो जायो ओमफ्राय मा सानदों दा गायनो हागोन ना हाया होनना सानदों दाथ' बोथोरा माने बिदिनो मा दिन दंबावो नै सप्तासे अखा हायाबाथ' गैला जों गायनो हाला बरबाद जाजोबसिना बरबाद सप्तासेयाव माने सप्तासेल' नेसिगोन ओमफ्राय गायनो हाखालाबो ओमफ्राय माखौ जागोन देग्लाय नोंसोरो
गैला हाजिरा मावना जानांसिगोन ओमफ्राय सेमोनफोरनिया बाख्रिया गिदिर सेमोनफोरनिया जमा दंना गैया सेमोनफोरनियाबो थानो जोंना बोसोर मावनाय बोसोर जानायल'सो जेने थेने ओमफ्राय सोरखारफ्रा मा होनो सोरखारफ्रा मा हरो जोंनो दाथ' ओरैनो गायनो हायैनि खरां बोथोरनि PM किसाननि इन्सुरेन्स बानायदों बेखौ बानायगोना बानायाखै जोंनोथ' प्रिएम किसानबो होआना नोंसिना PM किसान गैयाना गैया ओरै माबानि लाइननि रिजार्भ लाइननिखौ फरेस्ट लाइननिखौ माने दानना होजोबदों आरो ना होआखैनो गैयानो फ्राय गैयानो थ' बेबायदि बेलायाव नोङो PM किसाननिफ्राय नोङो सुबिदा मोननायाबोथ' गैखायानोखा गैया नङा होमब्ला जोङो सासे बा सासे माने नोगोरारि हिसाबै जोङो माने टेक्स हरो हिसाबै जोंहाबो गभर्नमेन्टनिफ्राय माबा मोनसे मोननायनि सुबिदा थानांगौ एक्सुवेलि जोंहाथ' माने खेथि मावनायनि देग्लाय सान्सआनो गैला नालाय जोंनि दलहाफ्राव एसे एनै जादों बारु गायनो हागोन गायनो हाबाबो नों गायखांनायनि उनाव बे माइया जागोन ना जाया गायखांनायनि उनाव जे खरान होयोबाथ' नोङो गैया जोंनियावबो माने नोङो जेनेबा खेथि मावनो हायाखै थिग আছে नोंथ' जाथारनांगोन ना जोंनिफ्रायबोथ' बायना लानांगोन नालाय थ' जोंनियावबो जुदि खरान जुदि जायाब्ला बबाव बायना मोननो नङा होमब्ला थ' जानाय माने खेथिया गैयाब्लाथाय एकदम बिराद प्रब्लेम जागोन आरो ना थ' गभर्नमेन्टआ मा सुबिदा हरो जोंनि एसे गेदेर गोलावफ्रा मा सिन्था खालामो नङा होमब्ला एसेसो नायहरलायदो नङा होमब्ला थ' एसे आर'ज गाबहरदो लिडारफोरखौ लिडारफोरा सोरखारफोरा माबा दानि गभर्नमेन्टआ जोंखौ अनबाथ' मोजां दाथ' जोंनो एग्रिकालसारफोरनिफ्रायबो सबाय बायदिसिना दा हरनांसिगौ सबायखौबो हरगोन जोंनो एकदम गदाय होमबा जों मा मावना जानो जोंनाव बेयाव आसिन मासाव हरबा जोंना जायाना सबाय सिबिंबाबो दाथ' सबायनोबो नोङो अखा नांगौ जायो एसे एनैब्लाबो एसे एनै नांगौ होमबाबो एसे एनै मोनगोन खोमा आसा खालामदों आरो ओमफ्राय सबायनि अनगायै बेलेग खेथि माबा मोनसे जागोन नामा जेनेबा बेवहाय सबाय जानांगोन सिबिं जानांगोन बेनिफ्राय जोंनो माबा बे बादामखौ मावजागोन ओमफ्राय मेसेंनि मैगं थाइगं जायो नामा मेसेंनि मैगं थाइगंबाबो दै नांगोन ना जोंनो बरिं बेयावथ' बांसिनसो दै नांगौ औ बेयावथ' बांसिनसो दै आरो बे समाव गोरान जाहैबाय गोरान जाहैबाय दा दैज्लाङावनो दै गैया मेसेङावथ' आरो मेसेङावथ' आरो जोंनो गोरान खेथि मावनोथ' दै नांगौ दैनि जगार नांगौ सोरखारफोरा जेबो नायफिनथाराबाथ' जोंनि जायगाफोरखौलाय गोरान जायगाखौलाय थ' बे समाव आंनिबो मोनसे खावलायनाय आरोना सरकारा माने जोंनि गभर्नमेन्टआ ओरैबायदि होग्लुंदों नङा होमबा थ' बे होग्लुंनायखौल' नोंसोर गोसो होब्ला जानाय नङा होमब्ला जोंनि रायजो राजाफ्रा मा माने प्रब्लेमाव गोग्लैदों बेखौबो एसे नायनो सेस्था खालाम नङा होमब्ला नङाबा नोङो अकल गावसोरनि माने पजिटिभ माइन्दखौल' सानबाय थानानै नोङो मालाय एकदम होग्लुंनायखौल' सिन्था खालामबाथाय नङा जोङो मानसि हिसाबै जोङो मानसिसो नङा होमब्ला मानसि हिसाबै थांना थानो थाखाय जोंनो सुबिदा नांगौ माखासे जोंनो सुबिदाखौबो जों गावनो आखाइजोंनो मावदोंबो नङा होमबा दा मावसेयावबो जोङो जुदि हायाब्ला उफाय गैया नङा होमबा थ' बेनिखायनो एसे एनै हर जिहेथु जों साफा भारतनि नोगोरारि नङा होमब्ला थ' बेखौबो आर'ज खालामदों आरो नङा होमब्ला माने बिस्रा बेबायदि ओरैबायदि अन्थाव बाथाव बुस्थु माने लाखिनानै दोनदों फिनानै दोनदों मानिनांगोन आरो नङा होमब्ला माने आं गोबां बोसोर जाबायमोन माने बेबायदि माबायिया नुयिया गथासिम आरो ओमफ्राय दिनै बिसिनाव माने फैनानै एकदम डाइरेक्ट न'आवनो हगारबा खारगोन नामा बियो आदसा बै गोजानाव हारसिं थानो गिग्रा जाबायना थ' आं माने मेथाइ लाबोफानांगौमोननो मालिका होनदोंमोन माने आंबो मेथाइबो बिदि दङ होनना मिथिया नालाय लाबोफायाखिसै थ' अन्थाव बाथाव आरोना जोबोद मोजां थ' मालाबा एसे मोजां टाइम नायनानै मालाबा मोनसे मोजां खाजा होफैगोन आङो अननानै दिनै थाबथोंसै दे रकि ओंखारदोलै बाय बिदाय लानोसै बुजिमारोलै बुजिमारो बाय आं दाख्लै नोंथांमोन खोथिया एकदम रानग्लुंलाबायनाय देखायदोंमोन ना थ' बे खोथिया रानग्लुंनाया ओरै धेमाजि आनसलिकनिमोन आरोना ओमफ्राय नैबे जोंनि गगामुग आनसलिकआवबो बेबायदि खोथिया राननाय माबा अबस्था जादों आरोना थ' रावबो मिथियाखै बेखौ थेवबो आं माने नागिर दिनै फैबाय खोथिया बेबायदि राननाया जोंनि गगामुगाव दङ ना गगामुग ओनसोलाव दङ आरोना ओरै धेमाजि ओनसोलावमोन धेमाजि ओरैनो आनसलिकआवमोन आरोना दाख्लैनिया थ' नायदो माबायदि खोथिया रानलायदों जोंनि जायगायावबो नङा होमब्ला नै नायलाय खोथिया सब बिसिनाबो माने बिसोरनाबो माने खोथिया सब रानजोब्बाय नै जायफा दायनि गोथां दं बेबायदि ओरैनो नैबे थालिरनि सायाव गोलैनायफ्रा खिन्थु गैलिया आरोना सब राननानै माने गैला बालामोन नालाय एसे माबाया ओंखायनो माने सब खोथिया रानजोब्बाय आरो बेवहाय नायदो फुरा नैबेसिमोन फुरा बेवहाय
माने खोथिया जेसेबां फोदोंमोन फ्राय रानजोब्बायानो आरोना गैलानो ओमफ्राय जि दाख्लै साननैसोनि अखायाव जि दायनैसो माने दङमोन बे माने एसे एसे हां मोननाय बायदि मोनफा मोननै रज'दों आरोना थ' बिनि सिगां सब रानजोबनायसोमोन आरोना गासिबो नै बेफ्रा गैलानो सब रानजोब्बाय नै बिराद बुरजा फोनानै ओरैनो लस थ' खोथियाखौ माने बारियावनो फोदोंमोन दुब्लियाव माने एसे गोजान जायो खोमा दुब्लिया थेवबो बिदिनो सोंना नायनोसै रायलायना नायनोसै न'खरनि गाहेलाफ्रा दा माने न'आव थाया नालाय नङा होमबा दिनैनि जुगाव माने रावबो ओरैनो थानायनि सम नङा सोरांब्लानो माने माबा मोनसे जायखिजाया मोनसे खामानियाव बेस्थ' जायो नालाय थ' न'आव माने जोंहा आबैया दं हिसाबै बेवनावनो माखासे बेजोंनो रायलायनोसै खोथिया राननायनि सोमोन्दै नङा होमबा खोथिया फोनाया सानबेसे जाखोमोन आबै एक माह हल जायो ना मास मोनसेसो जाबायना ओमफ्राय राननाया सानबेसे जाखो ओरैनो राननाया बे दाख्लै सान्दुं दुंनायावनो रानजोबदों खोथिया बेल'मोन ना गुबुन बेलेग जायगायाव दंबावो बे फोथाराव एसे दं खोमा माइ गायनो हागोन ना हायाखै देग्लाय गायनो हायाखै बाहाय खिसाखाथुनियाव गसासेबो गायाखै गसासेबो थुखाथाराखै गसासेबो थुवाखै आखाइ लायाखै आरो ना आदसा ओमफ्राय दा मा सानदों नोङो ओंखाम जागोन ना जाया सानदों देग्लाय ओंखाम जाला होनना सानगोन जाला होनबाबो जायो आरो खेथि खालामनो मोनाखै नालाय ओंखामखौथ' मोनजानाय नंला देग्लाय नोंसोरो ओमफ्राय दा बेथ' नोंस्रा खेथियानो गैबावलासो माखौ गायबावगोन दा बे जि एसे एनै बेल'सो नङा होमबा हाया बेसेसो बुरजा दं जेनेबा बेसेसो गायोमोन नोंस्रा हायालाय एसे बुरजायैनो दं आरो ना नालाल'सो नारायामोन ना दै थायोमोन आरो ना देग्लाय दै गैथ्रा इसेबो गैया दै मोसौजों हालेवो ना ट्रेक्टरजों हालेवो नोंस्रा मोसौजों हालेवो नोंसोरजों मा जाबोगोन दा गथ' गथाय ओरैनो न'खराव परियालफ्रालाय बेसेथो बुरजा परियालफ्रा आंजों दा 7 जन दं आरो 7 जन परियाल सालायनांगौआ मामुलि नङा होमबा फिसौफोर 4 आरो बिहामजो आरो फिसाला ओरैनो साख्रि बाख्रि मावो नामा सोरबाफोर गैया जेबो साख्रि अकल खेथिल' मावखायो आरो ना खेथिल' मावो ओमफ्राय बिजनेस माबा मोनसे दखान सखानफोर होयो नामा दखानबो गैया जेबो गैया प्रब्लेमा बेवहाय बयनाबो बे एखेयानो माने रावबो खेथि मावनो हायाखै ओमफ्राय माखासेना खोथिया रानाखैब्लाबो जौनो हायाखै जौवाखै गायजानाय अबस्था गैया बेबायदि आरोना ओमफ्राय दुब्लियाव दै गैया प्रब्लेमा गासैनाबो बेनो ओमफ्राय दा सिन्थाया बिसिना बे आरोना नङा होमब्ला नोङो दाथ' सब रानजोब्बाय फैगौ समाव फैबाय थानाय समाव माखौ जागोन माखौ लोंगोन गथ'फोरखौ माखौ माने रांखान्थिया आं दहायनो बुंखादों होमब्ला रांखान्थियारि हालोदा जोंनिया माने बर' हिसाबै जोंनिया मोनसेल' सर्सआनो जाहैबाय जोंना खेथि नङा होमबा खेथिखौ जों फाननानैसो बेजोंनो गथ'फोर फोरोङो जोङो बायनाय बायदिसिना बिसोरनि गाननाय जोमनाय नङा होमब्ला सब जोंना खेथिजोंनो सोनारो आरोना जोंनि जा रांखान्थियारि हालोद बेनो जोंना खेथियानो मेन खालामो बर'फ्राथ' बयबो मिथिजोबखायो नङा होमबा थ' बेनिखायनो जोंनिया फैबाय थानाय समखौ फैबाय थानाय इयुनखौ जों नायनानै बा जोंहा आबैमोना बुहुद सिन्था खालामदों आरोना जोबोद साननो गोनां बायद' जाना फैदों थ' बेनोमोन आं माने खोथिया राननायखौबो देखायबाय जोंनि गगामुगावबो बेबायदि खोथिया राननाय दङ गुबुनावल' नङा थ' जोंनि माखासे एसे एनै मिथिनाय बेसेसो माने साजेसन होनो हानाय माखासेफ्रा बेफोरखौ नायनानै एक्सुवेलि बिनि अनगायैबो बिनि माने एसे एनै सांग्रांथि मेलफोरखौ जेनेबा एवारनेस बिनि अनगायै माने बेफोरबायदि जुदि खेथिखौ जुदि नों मावनो हायाखैब्ला गुबुन मा राहा लानाया मोजां जागोन बा गुबुन मा बेबस्था लानाया मोजां जागोन बेफोरनि सोमोन्दै एसेसो माने फोरमायनानै होफैयोब्ला एसे फोरोंनानै होफैयोब्ला आं गाहाम जागौ होनना सानदों आरोना बेनो आंनिफ्राय माने नोंथांमोनसिम खावलायनाय थाबाय आरोना खेथि मावनायजों लोगोसे जोंहा केसाखाथ'नि माखासे गामिखौ आं दहाय नोंथांमोननो देखायनो होननानै बुंदोंमोन थ' न'खरफ्रा बेबायदि अबस्था बांद्राय गाज्रि नङा मोजाङानो गोजा गासिबो थ' सरकारनि एसे एनै सहाय मोनदों खोमा ना आय न' थ' बांद्राय गाज्रि नङा सोलियो नङा होमब्ला बाख्रियाबो नायनानै एसे गिदिरानोमोन माइखौ बिस्रा बुरजा मोनो एक्सुवेलि बोसोरै ओमफ्राय देग्लायथ' नोङो खोथाखौ रायलायाबाबो जासै देग्लायनि खोथाखौ नङा होमबा मिथिखाबाय अबस्थाखौ दे थांलायसै दे जोंहा मा बिहामजो होनदोंमोनलाय बरमन ना हारसा बानाय बबाव मोनबोनाय बिहामजोखौ बहा बोरै संना लानाय एसे गोजान आबै ना नायना लायदों तो मोनबोबाय किमान टाइम হ'ল আপুনি কেইবা বিয়া পাতা হ'ল কিজানি 8 চনত বহুত দিন হ'ল না বহুত বছৰ হ'ল ল'ৰা ছোৱালী কেইজন হ'ল ল'ৰা ছোৱালী 4জন না কিমানমান পঢ়িলে যেনিবা মেট্ৰিক দিছে ল'ৰা না ছোৱালী এইটো এতিয়া পঢ়ি আছে না কোনটো কলেজত পঢ়ি আছে কলেজত মানে
কিবা মেট্ৰিকটো বিয়া হ'ল বিয়া হৈছে না 2টা সাবজেক্ট বিয়া হ'ল এবাৰ আকৌ নতুনকৈ দিব না তো जोबनायाव आंनि मोनसे खावलायनाय आरोना माने बिया फाथावथ' बहुत दिन হ'ল बर' भाषाটো অলপ শিকি লওক যেতিয়া बर' হ'ল নহয় জানো অলপ ৰিকুৱেষ্ট কৰিলে আৰু নহয় জানো বৰ' ঘৰত আহিলে যেতিয়া বৰ' ভাষাবিলাক শিকি লওক বৰ' মানে কালচাৰবিলাক অলপ শিকি লওক নহয় জানো দেই বেয়া নাপাব মই আপোনাক মানে बर' হিচাপে ক'লোঁ আৰু দেই দে बेबायदि ओमफ्राय बेजों लोगोसे নাজানে আৰু ক'লে লাজ লাগে ক'বলৈ নাই লাজৰ কথা নহয় মানে ভাষা শিকা কোৱা এইটো কোনো লাজ নাপায় আপুনি লাজ পাব কিন্তু তাৰ আপোনাৰ ওচৰত থকা মানুহবিলাক কোনো লাজ আপুনি যে এইটো কৈছে আপুনি যে লাজ পাব লাগে কোনো নাভাবে মানে আপুনি এতিয়া বৰ' কথা ক'ব জানিলে মোক ক'লেও মানে আপোনাক মই একো নাভাবোঁ মানে মই ভালেই লাগিব মানে এনেকুৱা মানে बेजों लोगोसे माने बिथांमोना बे जेबो नङा ओरैनो रायलायबाय आरो ना बाहेरा खोथा रायलायबाय गाज्रि मोननाङा ओमफ्राय बोरमाबो बुहुत जायो दे बिसिनाव नै बोरमा बुहुत दं नामा आबै नोंसिनाव 5-6टामोन ना तो बेजोंबो एसे एफा एनै सर्स जायो नङा होमबा एफा एनै माने न'खर सुंनो हायो आरो ना तो बेनो खोथाया दे थालायलायदो दै ओमफ्राय बेजों लोगोसे नोंथांमोना मोनसे भिडिअ माने मोनसे आबाद नोंथांमोननो देखायनो थाखाय नैबेयाव हाबफैनाय जाबाय आरोना बेजों गामिखौ नायनायजों लोगोसे बेखौबो नायफादो नोंथांमोना मानो होनबा बेयाव जायगाया एसे गोरान नालाय सब जायगायावनो माने माइ गायनाय खेथि जाया ओमफ्राय बेजों लोगोसे गुबुन खेथिबो जाया तो बेवहाय मा खेथिया जायो बेखौनो बिथांमोनहा माने आन्दाज खालामनानै जिहेतु एसे एनै माने सरकाराबो सुबिदा होदों हिसाबै बेखौनो नैबेखौ बे खेथिखौ मावनो थाखाय आखायाव लादों आरोना बे खेथिखौ नोंथांमोनहा नायब्लानो सिनायखासिगोन मा खेथि दासो गायहांदों आरोना बारा बावाखै फार्म अइलनि खेथि आरोना नैबे दासो बिसिम देरबाय ओरैजाय खमसे खमब्लाबो गाव बुंनाय मथे माने 10 बिगासो जागोन होनना बुंदों बे एरियाया खेथिया बेनो बिथांनिनो दैसुम नार्जारि ओमफ्राय खै बिगासो मावदों ओरैनो 10 बिगा 10 बिगासो ओरैनो 10 बिगायाव खै ओरैनोथ' माने फ्राय मानसिया मिथिया नालाय खै फुलिया खै हाजारसो जागोन जेनेबा हाजारथ' जाया इयाव माने बिगासेयाव 19 पाल' गायनो हायो बिगासे 19 बावबा ओरैनो 190 था फुलिया ना दा बे खै बोसोरसो जेनेबा खै माससो जाखो बेखौ नों थुना दोननाया जेनेबा गायनाया ओरैनोथ' 10-15 दिनसो जाबाय गायनाया ओमफ्राय ओरैनो सरकारि निर्देश मथे एवारनेस मथे माने बोसोरब्रैनि उनाव प्रडाक्टखौ मोनगोन बिथांमोना फोरमायदों आरो ओरैनो खाथि खाला बेबायदि बागान दं नामा जेनेबा जोंनि खाथियाव ओरैनोथ' आसामावथ' जोंनि खाथियाव गैया खिन्थु अरुणाचलाव सिगांनिफ्रायनो दङ अरुणाचलफ्राव नुदों आरो बे जोंनि खाथियावनो नै बर्डारावबो इयाव माखासे गायनाय दं आरो दायो गोदान गोबाङानो गायगासिनो दङ आंल' नङा जोंनि ओनसोलावनो जोंनि इयावनो एप्लाइ खालामनाया खमसे खम 50 बिगासोनि बारासो जासिगोन माने गासैबो न'खरखौ खोन्थायाब्लाबो माने ओरैनो 500 न'खरनि बिदि देखायलांजोबसै आरोना मानो होनबा गासैनिबो न'खराव हाबनाया सम्भब नङा माने न'आव हाबबाथाय एसे सोरबा खेथियक मा जादों मा लोंदों हारसिं मा जाखुमागासिनो दं फालाय दे जा दे थ' केसा खाथनिनि न' नङा होमब्ला केसा खाथनियाव माने माखासे न'फ्रा बेबायदि आरोना ओमफ्राय ओरैजाय मोसौ गलिफोरखौ नायबा सिनायगोन फ्राय माने खेथियक होननानै सिनायजाखायो आरोना माने आबादनि सायावनो सोनारनानै रायजो जायो होननानै सिनायखायो आरोना गलियाव माने मोसौआ बुरजाथार दंबा मा खालामदोंलै सेंग्रा मा खालामदोंलै मा नामलै देलाय खोन्थालाय नोंसिनालाय मा नाम दे खोन्था दे मा नाम खोन्थालाय फै नोंगोर फै जोंना बर' गथ'फ्रा एसे लाजियो रायलायनो मालाय हारसाफोरना नमस्कार मन नाम होनलायथारो बिनि अनगायैबो माने खेथि मावनानै आं दहायनो बुंखादों माने खेथि मावनो देग्लायथ' मावनो हायाखै नालाय मावनो हायाब्ला माबायदि थांनानै थानो बे खेथि मावनो हायाब्ला माबायदि थांनानै थानाय राहाखौ जों दिहुनना लानांगोन बेफोरखौ एसेसो फोरोंफैनांगोन आरोना मानसिफ्रा एसेसो माने एवारनेस होफैनांगोन नङा होमब्ला थ' आंनि खावलायनाया बे आरोना एसे गोरों गोराफोरनिफ्राय जोंहा नै गमिनाव आं माखासे माने खोथा रायलायनो नागिरदों आरोना नोंथांमोना माने देग्लायथ' माइ गायनोथ' हायाखै ओमफ्राय दा मा सिन्था खालामदों नोंसोर जेनेबा गायनो हायाबाथ' जोंनो सरकारनिफ्राय एसे अनसुंथाइ मोनोब्ला जों एसे मोजां मोनगौमोन आरो माने गथ' गथायफोर फोरोंनायनि खोथा थाबाय माबोरै जाहोनांगौ माबोरै लोंहोनांगोन गायनोथ' हायासै दैयानो गैया उसुबिदा जाबाय गोबां बोथोराथ' देग्लाय खरानानो गोजासै
ओरैनो खै माससिम गायोमोन जेनेबा नोंसोर जेनेबा गायनानै गायनानै जोंथ' दा भाद्र मासनि सिगांनो गायखांजोबोमोन दा दिनैनि डेटआव देग्लायथ' बेसे जाखो जेनेबा डेटआ सावननि दिनै 4 अक्ट'नो थांबाय थ' 4 अक्ट'बा नोङो गायनायनि सिजोना फ्राय जोब्बायखौनो हमनांगोन नङा होमबा जोब्बायानो हमदो दा एकदम अखानि सिजोन आरोना दायो अखानि सिजोनावनो माने नोङो बिराद दा सान्दुंनि सिजोन ना देग्लाय बेबायदि उल्थायै अबस्था जाबाय जोंनियाव बोथोरा उल्थायै खालामनाय दा लास्टआव गायबाथ' जों मा मोनगोन मोननो गोनांखिनिखौ जों मोननो हानाय नङा ओमफ्राय खेथिखौथ' नोङो माबाखौथ' गायनो हाखालाखौनो होननानै नोंसोरो फ्राय गोसोआव सानना लाखाबाय नङा होमबा सानना लाखाबाय थ' बेनि अनगायैबो नोंसोर माबा मोनसे सिन्था खालामदों आरो खेथि गायनायनि अनगायै माबा मोनसे आं बेयाव उमुखथ' ओरै खालामसै होननानै सिन्था खालामदों नामा जोंथ' दा बेलेग आयदासो लानांसिगोन उफाय गैया माबा मोनसेबाबोथ' खेथि खालामनानै जानांसिगोन ओरैनो माया जायो जेनेबा माइनि अनगायै नोंसिनि बेवहाय सबाय सिबिं बेफोरखौ फोलाबायनोसै सबाय सिबिंनि दामा मोजां दाम मोनोना नोंसिनियाव जेनेबा एसे खम जायो आरो जोंनियाव बेजों न'खर सालायलांनो हागोन बायदि सानदों आरो नोंसोर माने एसेबांथ' जास्लाबनाय नंला आरो जेनेबा ओरैनो बेसरफ्रा जागोन जाया नोंसिना जेनेबा बेसराथ' जोंनियाव खम परिमाणानो जायोब्लाबो माने फिथाइफ्रा जाया आरोना फिथाइफ्रा जाया ओरैनो ओमफ्राय जेनेबा थारुन सारुनखौथ' मा गायनो नङाब्ला बेफोरथ' ओरैनो सिजननि मोनसेल' सिजन ओमफ्राय बेफोरावथ' इसेबां मोजां प्रडाक्ट मोना ना नंगौ थारुनाथ' दा गायजाला बेबो सिजन थांबाय थ' बिदि आरोना ओमफ्राय मोसौ मोसा बेसेसो बुरजा दं न'फ्राव जेनेबा 9थासो दङ 9थासो दं फिसा लानानै थिग আছে बेबायदि थ' बेनो आरोना लोगोफोर गासिबो जेरावबो नों हाब बे एखे कन्डिसनानो एखे माने प्रब्लेमानो गोजाखा थ' बेजों लोगोसे बिनियाबो प्रब्लेमाबो एखेयानो नङा होमब्ला थ' आं माने न'खौबो एसे देखायबाय आरोना माने केसाकाटनियाव थानाय बर'फोरनि न'खरफ्रा बेबायदि आरोना बांद्राय गाज्रिद्रायबो नङा माने बांद्राय मोजांद्रायबो नङा बेबायदि आरोना माने एसे मिडल गेजेर टाइपनि आरोना गेजेर माने सोलिदों आरोना गावनि सोलिलांनो हानाय कन्डिसना दंमोन आरोना खेथिखौ जुदि मावनो हायोमोनब्ला नङा होमबा साबसिन जायोमोन माने जोंनि मेन केपिटेल होनना बुङोब्ला जोंनाथ' खेथियानो नालाय खेथि थायोब्ला जोंना माइ थायोब्ला जोंना मजबुत जायोब्ला आरोना साननाय हनायफ्रा एसेबाबो गोसो जाबा दाद जायोमोन दा खेथियानो गैया नालाय बिथांमोना माने एसे लोरबां थोरबां जाना दं आरोना मा मावगोन मा नांगोन बोरै खालामग्रा बोरै जागोन गथ' गथाय फोरोंनाय थ' बेबायदि एसे सिन्था खालामनानै दं नङा होमबा प्रब्लेमा बेनो लोगोफोर भिडिअखौ आं नोंथांमोना बेखिनिखौ देखायबाय नोंथांमोना भिडिअखौ नायखांनायनि उनाव एसे फिडबेकफोरखौ होनानै गालांदो लोगोसे भिडिअखौ माबायदि मोन्दों बिनिजों लोगोसे एसे शेयार खालामदो लोगोसे कमेन्ट खालामदो लोगोसे एसे गोदानै फैदोंबा साबसक्राइब खालामनो दाबाव आरोना बेजों लोगोसे नोंथांमोननि खिनि भिडिअखौनो देखायनानै बेखिनियावनो फोजोबथ'नो होननानै साननानै लाबाय आरोना गासैनिसिम खनसे थेंक इउ फर वाचिं